हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि यूट्यूब चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। बेनो आंनि फार्स्ट ब्लग भिडिअ जागोन। दिनै जों तुक्रि बस्ति भुटान बर्डारावहाय कभार एलबाम भिडिअ शूट खालामनो थांनो नागिरदों। जोंनि शूट खालामनाया माबायदि आरो जायगाफ्रा माबायदि बेखौ नोंसिनो आं दिनै एसेब्लाबो दिन्थिगोन। दायो आङो एक्ट्रिस आरो बिनि लोगोखौ पिकआप खालामनो थांग्रोनायसै। बेनि उनाव तुक्रि बस्ति भुटान बर्डाराव सौहैयोब्ला आङो नोंथांमोननो मेकआप खालामनाय बा शुटिं खालामनायखौ आं एसेब्लाबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय था। दायो जोङो तुक्रि बस्ति जायगायाव सफैबाय। सफैनानै मोसाग्रा नानिमोना मेकआप खालामगासिनो दं।